खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। 2024 नि लकसभा बिसायख'थियाव AIUDFआ इन्डियाखौ मरेल सापर्ट खालामगोन बुंदों रफिकुल इस्लाम। गुवाहाटी नोगोरमायाव लाख नकल रांजों लोगोसे सानै हमजादों। धुबुरीनि डाबल मार्डार केसखौ लानानै 7 एरेस्ट। पीयूष हाजरिकाया ननै दैमानि माथावरि खुरखानायखौ नायगिदिंहैनानै खौरां लाहैदों। काजिरङायाव बोसोरनि नैथि दैबाना, हाग्रामानि 47% बाहागोआनो दै सिङाव आरो माखासे जिब जुनारफोरा थैबाय। अरुणाचल प्रदेश टावां ओनसोलनि आगसाय सिनखौ चाइनाया गावसोरनि मेपआव थिसनदों। दिल्लीयाव 5 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव EDनि एसिस्टेन्ट डाइरेक्टरखौ CBIआ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव AIUDFआ इन्डियान नेशनेल डेभेलपमेन्ट इनक्लुसिव एलायन्स एबा इन्डियाखौ मरेल सापर्ट खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों AIUDFनि दैदेनगिरि आरो MLA रफिकुल इस्लामआ। बबेखानि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव BJPखौ जेरैखि जाया फेजेननो थाखाय AIUDFआ इन्डियाखौ मरेल सापर्ट खालामगोन होननानै रफिकुल इस्लामआ बुंदों। AIUDFनि गाहाय आरो दोलोनि सासेल' MP बदरुद्दिन आजमलआ BJPखौ फेजेननो थाखाय इन्डियाखौ मदद खालामनो फोसावदों। बेजों लोगोसे आसामाव AIUDFआ मोननैसो मासि देरहायोब्ला आरो सोरखार दानो थाखाय इन्डियानो मोननै मासिनि गोनां जायोब्ला AIUDFआ इन्डियाखौ मदद खालामगोन होननानैबो रफिकुल इस्लामआ बुंदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो जानजि खाफ्राबाय। 2024 मायथाइयाव BJPखौ फेजेननो थाखाय कंग्रेसनि दैदेननायाव गासैबो हेंथा दोलोफोरा खौसे जानानै इन्डियान नेशनेल डेभेलपमेन्ट इनक्लुसिव एलायन्सखौ दादों। गुवाहाटी नोगोरमायाव गोख्रोंसिन जाबोनो लादों नकल रांनि गोसोम फालांगिरिनि रेकेट। गुवाहाटी नोगोरमायाव जेरावबो नकल रां गोसारनो लादों। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमानि गरसुक पुलिस आरो SOGआ लख्रायाव जथाय अपारेसन खालामनानै नकल रांनि मोन 20 बान्डलखौ जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला गरसुक पुलिसआ गासै 10,500,000 रां नकल रांनि बिलाइखौ जब्द खालामदों। बे जाथायजों लोगोसे सानै सुबुंखौबो पुलिसआ हमदों। लाख नकल रांजों लोगोसे हमजानाय सानै स्मागलारखौ शरीफुल इस्लाम एबा भुया आरो साजादुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय बै सानै नकल रांनि फालांगिरिया लखिमपुर जिल्लानि बिहपुरिया गराय कल'निनिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव फैदोंमोन। शरीफुल इस्लाम एबा भुयाया सिगाङावबो हमजाखांनाय सासे गोजाम दायनिगिरि। नकल रां आरो नकल सना फालांगि खालामनाय बिथिङाव पुलिसनि हिट लिस्टआव दङ शरीफुल इस्लामनि मुङा। रिपर्ट बायदिब्ला शरीफुल आरो साजादुल मोना सानथाम सिगाङावनो लखिमपुरनिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव फैदोंमोन आरो हाथिगावनि गंसे लन्चआव थाफैदोंमोन आरो हाथिगावनिफ्राय लख्रासिम 600 राङाव उबेर भारा लानानै लाख नकल रांखौ स्मागलिं खालामदोंमोन। बबेखानि पुलिसआ बै सानै नकल रां स्मागलारजों लोगोसे मबाइल फन आरो गं 10 सिम कार्ड जब्द खालामनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। धुबुरीयाव जालांनाय डाबल मार्डार केसनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बे गिख्रंथाव जाथायजों लोब्बा लानानै 7 दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 26 आगस्त खालि रानीगन्ज खुरसाखान्थि गामियाव जालांनाय डाबल मार्डार केसजों लोब्बा थानाय 7 दायनिगिरिखौ धुबुरी पुलिसआ दिनै एरेस्ट खालामदों। 7 दायनिगिरिफोरखौ फारियै आमिर हुसेन, आमिनुल हक, आफसार आली, हामिदुल इस्लाम आरो रकिदुल हक होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला आमिर हुसेना सासे पुलिस जवान।
आमिर हुसेना बिलासीपारा महकुमानि बेन्दोङाव थानाय रानीगंज पुलिस थानानि ड्राइभार महरै सिबिथाय होगासिनो दङमोन। ओरैहाय खारखुमानानै थानाय थासारियाव हामिदुलखौ सिलचरनिफ्राय आरो रकिदुलखौ हाइलाकान्दिनिफ्राय पुलिसा एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि बिलासीपारा सब डिभिजनेल कर्टनि एडभोकेट क्लार्क शाहजालाल शेख आरो बिनि बिसि नार्जिमा बेगमखौ हराव उन्दुनानै थानाय समावनो दुथांफोरा खास्रि बिस्रियै बुथारलांदोंमोन। बिसोर सानै बिसि फिसायनि गोदोनायाव आरो देहानि माखासे बाहागोआव जोखोम जानायनि माखासे सिनफोरखौ रोखा रोखायै नुनो मोननाय जादोंमोन। बबेखानि थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो सोलिबोगासिनो थानाय नखरारि एना एनिनि थाखायनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों होननानैबो मिथिनो हादों। दै सम्पद बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया दिनै ननै दैमानि माथावरि खुरखानायखौ नायगिदिंनानै खौरां लाहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मन्थ्रि पीयूष हाजरिकाया दिनै फुङावनो दरं जिल्लानि सिपाझार बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय दुबुरिपारानि जनसेवायाव थांनानै ननै दैमानि दै उसिफावनाय आरो माथावरि खुरखानायखौ नायगिदिंहैनानै खौरां लाहैदों। बै थावनियाव थांनानै मन्थ्रि हाजरिकाया दै बानायाव सैनांनाय रायजो राजाफोरखौबो लोगो हमनानै खौरां लाहैदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव ननै दैमानि दैया माथावरि सिफायनानै सिपाझार बिधानसभानि गं 25 गामिफोराव दैबाना लोमसावदों। ओरैहाय ननै दैमानि माथावरि बायफ्लंलांनायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बिफानारि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया दिनै फुङावनो बिफानारि चिफ इन्जिनियार आरो जिल्ला खुंथायजों फोनांजाबनानै दैबाना लोमसावनाय ओनसोलाव दावबायो। बेजों लोगोसे गाबोन एबा बुधबारनि गेजेरावनो माथावरि बायफ्लंनायखौ फाहामफिननो थाखाय पीयूष हाजरिकाया चिफ इन्जिनियारखौ बिथोन होदों। मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव बोसोरनि नैथि दैबाना। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव दैबाना लोमसावनाय बायदिनो काजिरङा नेशनेल पार्कआव बोसोरनि नैथि दैबाना लोमसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2 साननि गेजेरावनो काजिरङा नेशनेल पार्कनि 47% बाहागोआ दै सिङाव गोदोदों। काजिरङानि गासै गुबुन गुबुन मोन 62 हाग्रा मावख'फोरावबो दै लोमदों। बेनि बागै हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दैबानानि थाखाय दासिम 11 हाग्रानि जिब जुनारफोरा थैबाय। बेनिनो 6 मै, 1 मैसो, 1 अजगर आरो 3 गान्दाया सरासनस्रायै थैबाय। फैगौ 24 घन्टानि गेजेराव काजिरङायाव दैबानाया बांसिननो हागौ होननानैबो काजिरङा खुंथाया सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय काजिरङानि माखासे जिब जुनारफोरा दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय 37 नं राजा लामाखौ बारनानै कार्बि हाजोआव हाबफैदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। चाइनानि मिथिंगायारि सम्पद मन्त्रालया समबारखालि गोदानै बानायनाय चाइनानि मेपआव अरुणाचल प्रदेशनि टावां ओनसोलनि आगसिनखौ सोसनदों। बेनि गोदानै बानायनाय मेपखौ चाइनानि मिथिंगायारि सम्पद मन्त्रालया गावसोरनि वेबसाइटआव आपल'ड खालामदों। चाइनानि ग्लबेल टाइम्स मुंनि मोनसे खौरां बिजोङाव फोसावदों बे रादाबखौ। मख'नो गोनांदि 1962 मायथाइनिफ्रायनो अरुणाचल प्रदेश टावां ओनसोलनि आगसिन ओनसोला भारतनि आवथायावनो दङ आरो बै जायगानि सुबुङा आथिखालाव भारतनि नोगोरारि। अरुणाचल प्रदेशनि बेन्दोङावनो दङ आरो गासैबो खुंथाय राहाया अरुणाचल प्रदेश सोरखारजोंनो जोथोन लाजागासिनो दङ। नोजोर होनो गोनांदि चाइनाया भारतनि रायजो अरुणाचल प्रदेशखौ सेनानै लानो थाखाय बोलोजों हायिनि सोलोजों नाजागासिनो। हादरनि राजथावनि दिल्लीयाव जौनि टिका होनायनि मुङाव आमनताल मुंनि सासे जौ फालांगिरिनिफ्राय 5 कौटि रां घुस लानानै ईडी एबा इनफोर्समेन्ट डाइरेक्टरेटनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर पवन खात्रीखौ सीबीआईआ खादों। बेजों लोगोसे गुबुन सा 6खौबो सीबीआईआ खादों। खाजानायफोरनि मुङा फारियै ईडीनि यूडीसी नीतीश काहार, एयार इन्डिया कम्पानिनि मावख'गिरि दीपक जागन, चार्टार एकाउन्टेन्ट प्रवीण कुमार, गुबुन जौ फालांगिरि अमनदीप सिंह आरो बीरेन्द्र पाल सिंह। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जौनि फालांगि आमनतालनि बिफा बीरेन्द्र पाल सिंहआ जौनि टिकानि मुङाव 2022 मायथाइनि डिसेम्बर दानाव 3 कौटि रां आरो 2023 मायथाइनि जानुवारि दानाव 2 कौटि रां दिल्लीनि क्लारिस हटेल एन्ड रेस्टुरेन्टनि बिगोमा बिक्रम मादित्यनि जोहै बिसोरनो घुस होदोंमोन।
जायनि जाहोनाव क्लारिस हटेल एन्ड रेस्टुरेन्टनि बिगोमा बिक्रमादित्यखौबो सिबिआइआ खादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।